दैमायागिल लाहारका सुलेखा रिसमक ब्लकनि मदरामपुर एडिसि विलेज बास्को पारनि तिप्रा सारा दैनि जोजालति रिसमक ब्लकनि बिदिनि सिमि जेगै पन्चायतनि आजरंद शाखा वाइरे वाइड फियाबा मुंसा सामुक खालायजाया हारिबे सांग्रांसल फुंनि सिमिनो आमसिदि लुकुरक लाहारकासनो चेंखा लाहारकासुनि कक्तमानि कक्तमा थुबेर पातिबं थायो थांगै कक्तमा तिसाना थाके रिसमक ब्लकनि भिडिअ जयन्त देव केमेरा तात्ति सादि खलबदि नै दामरखा आमसिनि बैरोनि काशनो सानमं ब्लकनि भिडिअ दैनि शेप खायाइरियाखे लाहारकासुमा रसावै नाहारिया पाइथाक ब्लकनि आधरबाय कक सालायमनि बिसिंति अल कग्रिमाबाय लाहारकासुमा रसालायखा दैबाबिसा फाजिं साइमानका खरकसा लाहारकासुनि खुक्तै जंमारि फाइके सिमि जतन फायो मालफुं बाइगे फाइ बुत सान फायो आदर खालायो माया खालायो जंमारि फाइके दै खरकसफोर फाइ नायफैया रंजाफैया होननाय कक्सिजाखा नोरा तबक सरकारनो तमो सान सरकारनि थानि सानमुं तमो नोरा तुई बिमाने बोमा हाय तुई नोरा अबो हाय बिका नोरा जों माइमानिफ्राय गारिगा हाखर सिनाने दिनै बाबाय माने सरकार होय जा वाता सफाय माने बागो दिनै बेसन नायनानि बागो ओमाने सरकारनि बाबाय जा सरकार थाने वाता सफाय दानि खलायगो दिनै वाता सफाय पारनाने दिनै बास्को पारा स्कुल गतोय गराय दिनै रायरा बस्तो मांगो दिनै yung दै लुंगरा कैना नंगाय मिरलिया अंगो ओमन बाबा वाता सफाय पारनायगो नरो अरो बास्को पारागा रोड ब्लक खायमाने उद्देश्य तमा सिनि पारागो तै क्रय जों तैनि बागै रास्ता ब्लक खायखा जों सरकारनि थानिबो पाला पाला जों तै दाबि खायखा तै सुपायगो सुपायखा उइनो जगागरगो अ तैनो कि कारण गय सिनि पारा तै गिदिया उइनो जगातलां जों सरकारनि थानि जों तै नांगो वाटा सप्लाय पयन जों तै खुइरनाय थंगै सरकारनि थानि तिनि जों दाबि खायगो तिनि सिनि बागै दाबि खाय सुपायखा तै बन बिहारी गतलां थांका ताबगो आरो वाटा सप्लाय खुनानि बागै जत मानि ब्राय तंगो निरखाय रेदि अर उमपाय जाव निरखाय रिया तमानि बागै रिया सिनि पारानि ब्रत मंगै तै मानया जोंसो दुख कष्ट मानगै रोगि पिरांगै मिरुलियांखा ताय तिने तायफेरंखा सरायराव दंगनि तै नंगै यंगनाव नंगै बेलाय रोगि मानखा सिनि पारानि ब्र रोगि मानगै थैनानि लामानो हिङै जों मा दङ अबनि बागै सिनि सरकार तिनि रास्ता अब्रक खायमाने कयतने सिनि खायनाय एबा नंने जे खरांति सामाने अबनो जुदि सबो फाय नाय खालाय सबो फाय नरनो कगर खालाय न ओ जे लामका सामाने ना याकारे जनाय जों कि हापो नाय फैयाखो जों मिडिया नानो जों कसारखा सिनि बिप्लव कुमार सिनि मुख्यमंत्री जों कसारखा फायथो सिनि भिडिअ फायनाय नों फायथो सिनि एसडीएम फायनाय नों तो जों बावनो कसारखा सिनि अवस्था ना जों नाय फैथो बाव जों तमांगै सुजरागा सायागा कलाय तुंखा तै क्रय तै पारा लंगरा खलाय तै मानया अंगै स्कुल सिनि स्कुल तै क्रय सरायरा खिचुरि मसाया तै जिबि स्कुल तंगो क्लास 4 जा अर माइ मसाया तै क्रय अरनि तैनो नों थांखायके बक्स हाजागो तै क्रय खिचुरि मासंया अंगनारि मास्टर ब्राउन बागो बेलाय बागो ब्रक क्रय जों मास्टर ना साया हिफनो ब्रावलाय चाया कारण बखायबा तुमा बेचारा नाय तै क्रय वा तैनि तै थाखायके
जों ब्रनि वातारनि दै थाखायखाय जों दै माया अबन बागै जों वाटार साप्लाइ सिना पयन सिनि जागा खुइरानि थोंनि जों सरकारनि थानि खसारमानि नरो फुं कयतानि सिने अरो लामा पासना जों 5 तानि सिमिया खरखा कारे 5 ता ताबसो जरा कासा सदे फाइ नरनो कौदन सिना काइसाफनो कौ साफायाखौ पहिला न फैका ताबो सिनि चेयरमैन नबसना फैगिने फैयाखौ सिनि पारानि चेयरमैन रक दै नेता मेनबर रावबो फैसिना नाय फैयाखौ अबन बागै सिनि मुख्यमंत्री ना जों फाइनानि उथो गे नने जे सारा बसर बा सारा जीवन जे तैनि जोंजाल अबरा नरो आगे कासा सरंदरे जानायका बा एप्लिकेशन दे रखा पंचायत बा जों पंचायत रखा सिना तैरनानि उथो हिंगे अबन बागै जों बार बसाखा अबन बागै बसाखा रनाय हिंगे सिना रनाय हिंगो सिगे तुबे फाइका तुबे ताव बन बिहारे सिनि तैना तलांखा जों अबनि बिचार नाय गसना तैरनानि उथो सिनि जगा वाटार सप्लाइ पयन खुनानि उथो हिंगे जों सरकारनि थानि नायगो बसो परबा तमरो निरसिनी पारागा 81 परिवारनि 81 परबा परने मुके बांसकर पारा निने मं हिरामती त्रिपुरा सालसा नांगो अ तै जाया नमसे असखै नांगो जों दंगनि अबन बागै जों दिनै सरकारनि थानि जों तै नायगो जोंना 1 सप्ताहनि सिंगा वाटार सप्लाइ पयन नानि उथो हिंगे नरो जे तैनि जोंजाल बसक बसरमै अबहाय तैनि जोंजाल आंतो जोंनि तैनि 200-300 बছর মতো ब्रुन खुंखलायखा असखा कষ্ট खै मा दं हिसामिया बयनि पारानि तै मानाय गोसों रुजुगै खगै अबाहायखा कষ্ট खै जों सरकारनि थानि तै नाय मानिखा जोंनि सरकारसना तै नानिंथो बीजेपी रकनि जों तै दाबि खैमानि गे न ताबो जे तैनि जोंजाल आंतो माने नंके ताबो बो जागाने तैनि दं जों दंगनि तै नंगौ वातैनि तै जों वातैनि तै थाखायखाय जों तै माया बेलाय कষ্ট जों दुख नांगै